इयाव सोनांगौनो नै सोबाय फैसाया थाइबा नै गंबायबो हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय ओमफ्राय आं दा मोनसे पेट्रल पाम्पआव दङ ओरैबायदि समायना आंनि बे उनथिं नोंथांमोन आं देखायगासिनो दङ वाव ओरैबायदि समायना ओमफ्राय नैबेयाव मोसौ गाय फिसा जालायनायनि माबा आहार जालायनायनि दङ नै खिथुआव सोलालायनायनि बेनो जाबाय पेट्रल पाम्प दा जों बे पेट्रल सोबाय ओमफ्राय थांनोसै आरोखि मोनसे दंफां मिलाव थांगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय रायजो राजा नोंथांमोन दायो जोङो सफैबाय दंफां मिल दंफां कम्पानियाव माने बेयावहाय जोंनि बर' सुबुंफोर साथामसो मावो दा आङो बेयाव दंफैयो आरो नोंथांमोननो दिन्थिलांगोन बेनो जाबाय दंफां मिल ओमफ्राय बेसेबां दंफां दङ बेखौबो आङो नोंथांमोननो खिन्थानो नाजानि मा मा दंफां दं आंथ' मिथिया सिनाया माबा फाख्रि दंफांनो माबा माबिनोसो नुलाबायबाय आङो ओमफ्राय दङ जाहैबाय थिगथार बोरायनो बेयावहाय ओरै दिन्थिलांनि आं नै बेसेबां दंफां दङ नोंथांमोना नायलांजोबबानो जाबाय ओमफ्राय खुज्रा दंफांबो दङ नैबे खुज्रा दंफां ओमफ्राय नैबे फाख्रि दंफां ना मा जाखो नै साफा दंफां कम्पानि ओमफ्राय बैयो मेन रड बेयाव बाथाम बायदि बायदि हायो खोमा दा मेचिनखौ आं दाहायसो दिन्थिगोन नोंथांमोननोहाय दा मेचिना सालु गैथ'वा नालाय जेब्लानाखि सालु जायो अब्ला खिन्थागोन आं नोंथांमोननो मेचिनखौ माने सालु जालासो इन्टारेस्टिं नुयो मेचिनखौहाय ओंखायनो सालु जालासो आं खिन्थागोन बाथाम गुसुं गुसुंसो हालाबायदि नै मा खामानियाव सोलियो बिफोरलाय माबा ट्रेन साइथिङाव होग्राथां माथां बाथाम बायदिसो नुलाबायबाय नै बे दंफां नारखोग्रा नैबे दंफां नारखोग्रा साइथिङा ओरै बाथाम दंलाबायजोबो नै मा मेचिन मिथिला दा दिन्थिजोबगोन र' रायजो राजा नोंथांमोननोहाय फाख्रि दंफांखौसो बांसिन नुबाय आङो दंफांखौ नै बेनो साथाम जोंनि बर' सुबुंफोर मावो आरो मेचिना नैबे सिङाव गोजा ओमफ्राय नैबे गंसे मेचिना दाहाय मोजां देखायगोन र' आं बे मेचिनखौहाय नोंथांमोननोहाय दा बेखिनियानोथ'सै दसे सम रेस्ट लानायसै जों दासो सौफैदों नालाय बेनो जाबाय बाथाम दाना लादो ओमफ्राय आङो बे केमेराजों खेबगासिनो दङ ओमफ्राय नै बेबायदि गोरलै गोरलै हास्लिंनाय माबा थौथा बाथाम बेफोरो बे हास्लिंनाय दङ नै बेयावबो दङ फिसा फिसा ओमफ्राय बेयो बाख्रि दंलाबायो नोंथांमोना मिथिखागौ दंफांखौ माबायदि हायो ओमफ्राय बे जाबाय बाथाम ओमफ्राय बे जाबाय थौथा गुसेबनो बाथाम साइज थौथा बियो गोबा ओमफ्राय बे रोजा रोजा बाथाम ओमफ्राय आङो मेचिनखौ देखायगोन ओमफ्राय ओरैहाय दङ जाबाय बाथामबो दं बाख्लाबो दं थौथाबो दङ नै बायदिनो नोंथांमोन आं बारा दिन्थिलांनो हानाय नंला ओमफ्राय मानोना आं थांनोसै जाहैबाय दायो ओमफ्राय मेचिना नै बेनो जाहैबाय मेचिना मोनसे ओमफ्राय नैबे बयनिसिमबो देरसिन मेचिन माने दंफां गिदिरखौ हाखावग्रा मेचिन बियो नै ओरै साइथिं दङ आङो दहायबो नोंथांमोन दिन्थिखांबाय नैबे साइथिं दं बै साइथिंनिफ्राय नानानैहाय लाबोयो ओमफ्राय दंफां गिदिरखौ बेयावहाय माने साइड काटिं हायो आरो बाख्ला बेनो बेयावहाय सोना लाबोयो आरो ओमफ्राय बेयावहाय दङ जाहैबाय आरा आं आराखौ नोंथांमोननो खिथानि र' जाबाय आरा नै बे जाबाय दंफां बयनिख्रुइबो गिदिरसिनखौ हाखावग्रा आरा नैबे आखाइ बुला खाथबावो बेयाव माने गिदिर गोरलैखौ फोलेग्रा बेयो नैबे ओरै मोनसे दं
ओमफ्राय आलदा आलदा मेचिन हाखावग्रा दङ ओमफ्राय बे अन स्टप दङ ओरै दङ फारसेनिफ्रायनो मा मेचिन दङ आं मिथिया माने बबे मेचिना मा जायो आं बेखौ गासिनोबो मिथिजोबा आरो बेयावबो दङ नै हाखावग्रा ओमफ्राय बेयाव बाथाम दङ ओमफ्राय गासिनबो दंफां दहाय आं नोंथांमोननो खिथाजोबखाबाय ओमफ्राय बे जाबाय दंफां हाखावजेनग्राखौहाय बेयाव दिखोग्रा आं खिथाजोबखाबाय नोंथांमोननोहाय ओमफ्राय दा जोङो थांनो नागिरबाय लोगोफोर दा दस्रा जायगायावसो फैदोंमोन नालाय ओमफ्राय दा थांनो नागिरबाय नै बेयावबो दङ आराखौथ' नोंथांमोना सिनायखागौ जायफ्रा दंफां मावो नैबेनो आराया नैबेनो ब्रेड होननायजों ख्रे होलाङो बियो नै ओमफ्राय बेयावबो आरा दं बेयाव फिसा फिसौ आरा दं ओमफ्राय बे जाबाय बयनिफ्राय देरसिन हाखावग्रा दंफां गारि साखायाबो गिदिर ओमफ्राय आं ओरै गाखोनानै थांबाय ओमफ्राय नैबेबो आरा नैबेयावहाय लेखा गोरों बेमा थायो मानसि हाखावग्रा आरा ओमफ्राय बे बाथाम औ ओमफ्राय दा नै जोङो इयावहाय दै बायना लांनो फैदों बे माइसुर साइडनाव गोलैयो आरो माइसुर एरिया बायखस जायगानि नामाखौ बायखस होनना बुङो फामपस होननानै बुङो जायगानि नामखौ ओमफ्राय दा बेयावहाय जोङो दै बायना लांनो फैदों कर्नाटकायावहाय बिदिसो बायनांगौ दैखौ नै थाइबानि बथलसे नै बेजों 20 केजि दा इयो 20 केजि इयाव सोनांगौ इयाव सोलासो दै गयो र' मोजां सोनाय मोजां खेबनि दे इयाव सोनांगौनो नै सोबाय फैसाया थाइबा नै गबायबो फैसाया थाइबा सोनायजों लोगोसे गबाय बिराद इन्टारेस्टिं माथो आया वारनिं होबावबाय हनै फैसा थाइबा सिखि सोनायजों लोगोसे दैया स' आरोखि पाइपआव माइनाससो जाबोयो 11 10 9 8 7 6 4 3 2 1 0 आयौ 0 जानायजों लोगोसे बन्द नुबाय थाइबानि बेसेबां दै मोनो नै नायदो नै बेसेबां मोनखो दैया थाइबानि लांजोबखानांगौलै एसेबाबो मोनामदों माथो एसे दैया ना बेसे मोनामदों बेजों हायो नोङो बेखौ एसे फांखा गोनां फिल्टार दङ नैबेसो मोनामदों नै बे नालि दङ बेसो मोनामदों गलालै नुफेरदों जोंनि बर' रायजो राजाफ्रा बिदिखौहाय मालाबा आसामाव जोंनिथ' दैनि सिन्था गैया जायगा नाय जायगा दागारियाव होदों दागारियाव बिदि होदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय दागारियाव बिदि होदों हादों थाइबानि बेसेबां दै मोनो नै बेयाव 20 लिटार हमथानांगौ आंसो लानांसिगोन होनब्ला आं भिडिअखौ बन्द' खालामनांसिगोन लोगोफोर दा आंसो लानांसिगोन बिनो नै दै कम्पानिया थाइबानि सिखि बे थाइबा सिखि सोलानो दैया थब्लेक स' हासुना हरनो थाइबानि दै बायनानै लाबोबाय जों नै दा रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो चेनेलाव गोदान होफैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो 50K जाथारसिगोन थाबैनो दिनैनि थाखाय बेखिनियानोसै गोजोनथोंसै बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जय बर' हारिनि दिनै गोसोआ मोजां गैया आंहा एकदमबारे बोरैबा मोनगासिनो मा जादों मिथिया Đây là cover là đào hoa và ba đống. Ông cũng chẳng có năm quả, hắn cũng chẳng có bay lên cover.